हेलो गाइस, आंनि गोजोन फुंबिलि नोंथांमोनखौ खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो बिथांमोना गासिबो मोजाङै दङ। लोगोफोर, आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ। लोगोफोर, आंनि दिनैनि नेक्स्ट भिडिअआनो जाहैगोन माने दुखुनांथाव खोथा आरो दुखुनांथाव रादाब माने न'खरनिफ्राय फोरमायहरदों। बिथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोसेनो आंनि चेनेलाव फैदोंबा गोदानै अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसेनो आंनि भिडिअखौ माबायदि जादों खोन्थाहरबानो जाबाय। लोगोसेनो आरो जुदि आंनि होननाय देखायनायफोरा जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय निमाहा होगोन होननानै। बिदिबा आंनि दिनैनि भिडिअआव मा जागोन खोन्थानोसै आङो। लोगोफोर, माने मैयायो कलेजाव थांनानै फैनाय सासे सेंग्रा माने बेनि बिमा न'खरनिया खावलायहरदों माने एक्सिडेन्ट जादों होननानै। लोगोसेनो एक्सिडेन्ट जानायदों बिया बिराद एखेबारे जाब्रबथाया गोसायानो जादों। मानो होनोबा बेनि ब्रेना दा थिग नङा होननानै बुंदों आरो लोगोसेनो बिथांनि ब्रेनखौ अपारेशन खालामनांगोन होननानै बुंदों। बेनि थाखाय न'खरा माने बिराद गैथारा आरोना, माने फैसा गैया आखाइयाव खावलायहरदों। लोगोसेनो माने जाय बिथांमोना हायो एसे एनै गिदिर गोलावफोरा हायोब्ला माने नोंथांमोना आरोना बिथांमोननि न'खरनि थाखाय अनसुंथाइ हायोब्ला थाइसे थाइनै हरबानो जाबाय। लोगोसेनो बिथांमोनखौ हेफाजाब होदो, माने बिथांमोननि आखाइयाव फैसा गैया होननानै बुंदों। लोगोसेनो बे फिसालानि माने खर'खौ थाबैनो अपारेशन खालामनांगोनो। लोगोसेनो माने 10 लाखनि बारासो नांगोन होननानै बुंदों अपारेशननि थाखाय। बिथांमोना हायोब्ला एसे माने अनसुंथाइ होदो आरोना। लोगोसेनो माने बे भिडिअखौ शेयार खालामनो थाखायसो आं भिडिअखौ खालामनाय जादों, जाहाथे आंनि बे भिडिअखौबो नुनानै जाय हायो एसे एनै बिथांमोननो एसे अनसुंथाइ होगोन होननानै आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। लोगोसेनो बिथांमोननो अनसुंथाइखौ होदो जाय हायो। आंथ' हरनो हानाय नंला, आंनि आखायावथ' गैया, नाथाय आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो बिथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय आरोना बिथांमोनखौ रांखौ मोन्थों होननानै एसे एनै। बिथांमोना मा फोरमायदों गावसोरनि दुखु आरो गावसोरनि न'खरखौ लानानै आरो फैसा नांगौनि जाहोनखौ। बिदिबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांनो हासिगोन। बिदिबा नायदो। रायजोफोर, नैबे आंनि बिब'नि फिसालाया एक्सिडेन्ट जादों मैया कलेजाव थांनायाव। लामायाव कलेजनिफ्राय फैनानै लामायाव एक्सिडेन्ट जाफैदों। बिराद गिदिर हालाव माबायाव गोलैनानै दं। बिराद गिदिर, दा खर' ब्रेनाव नांनानै दं। दा बेखौ अपारेशन खालामनांगौ, गाबोन बानायनांगौ होन्दोंमोन। दा जोंनाव थाखा फैसानि प्रब्लेम जानानै दं। अननानै आइ आफा रायजो राजाफ्रा अननानै एसे साहाय्य हरबा मोजां जागोन नामा। एक्सिडेन्ट जादोंमोन मैया कलेजाव थांनायाव। दा गथ'आबो सासे फिसाजोआबो बेमाराव गोलैनानै दङ। दा बिनिखायनो रायजोफोरनिफ्राय एसे थाखा फैसा मोनदोंमोन आङो। दा आंहा जेबो राहा गैला, सिगांनिफ्रायनो गारनांगौ गारबाय सासे गथ'नि बेमाराव। दा फिसालायाबो जाबावबाय, जेबो राहा गैला आंहा। फारसेथिं दा रायजोफोरनिफ्राय एसे होफैदोंमोन आङो। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआव जुदि आंनि होननाय देखायनाया गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय। लोगोसेनो आरो जुदि माबोरै जाखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ बोरै जाखो। आरो लोगोसेनो जाय बिथांमोना बे भिडिअ माबाफोर गोरोन्थि नुयोब्ला आंखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। खुलुमनायजों लोगोसे बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो बाय बाय।